तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद माने इम्पर्टेन्ट आरो दुखुनांथाव आरो रागा जोंथाव बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना खोनासंबासो माने जोबजासिम भिडिअखौ जोबजासिम नायबासो माने बुजिगोन आरोना तो लोगोफोर आंनि बुंनो साननायाबो नोंथांमोननो खोन्थानो साननाया बेनो जे दिनै मोनायाव सासे नेपालि हिन्जावखौ माने रेप खालामदों आरोना रेप खालामनानै सिथारदों तो दायो जोङो बेखौ नायनो थांदों आरोना माबायदि जादों तो नायनो थांगासिनो आरोना बोख्लायाखैनो दाबो ओमफ्राय पुलिस फैगासिनो बेनिखायनो नायनो थांदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबासो माने बुजिगोन आरोना तो लोगोफोर माने बिनि फिसाया बिश्व नाम आरोना बिश्व नाम ओमफ्राय बेंगलराव थायो ओमफ्राय दा हिन्जावा माबा हारसिं थायो आरोना न'आव ओमफ्राय फिसाला सासे उन्दै दङ 3-4 बोसोरनि 4 बोसोर 5 बोसोरनि आरोना तो फिसायाथ' बेंगलराव थायो ओमफ्राय हिन्जावा हारसिं नालाय बेखायनो सोरबा रेप खालामबाय आरोना रेप खालामनानै फासि नांनाय बायदि खालामनानै सिथारना गालांबाय आरो गथ'आ फुंसिम माने दरजाबो खेंनो रोङाखै बोखेंनो रोङाखै जानो हागौ आरो न' खाथिनि मानसिफ्रा नायनानै माने मानो दासिमबो ओंखाराखै मायाखै नै बेफोरबायदि साननानै नायदोंमोन आरोना बेयावसो थाल मोनदों आरो नैबेनो नै लोगोफोर नायदो गामसा दङ गोदोनायाव न'आथ' खोमसि जाबाय न'बो गैयाना खाथियाव एफा गोजानाव हनै मेथाइ खोनाहैनाय ओरैबोथ' गोजान खानो मेथाइ खोनानाय लोगोफोर नायनानै फैबाय आरोना माने बुस्थुआथ' मार्डारखा डाइरेक्ट 100% मार्डार आरोना सुइसाइड नङा बियो आं दहाय मालायफोर बुंनायखाय माने सुइसाइड सानदोंमोन आरोना खिन्थु सुइसाइड नङा इयो मार्डारसो गामसाजों माने गोदोनायाव बोथेनानै सिथारदों आरोना डाइरेक्टखा माने माबा दंखायो आरो प्रुफ दंखायो आरोना गामसाया गोदोनायाव दङ मा खालामनो लोगोफोर दुखुनि खौरां इसिबां बेबायदि अनागारि एफा गथ'नि बिमाखौ बेफोरबायदि अनाखाना बेफोरबायदि बुथारनाया अयनाय जादों लोगोफोर बे मानसिखौ फासि होनांगौ डाइरेक्ट जाय बिदि खालामग्रा डाइरेक्ट फासि होनांगौ नङाबाबो लाइफ टाइम जेल बे मानसिखौ हमथारनांगौ आरोना थ' लोगोफोर मा बुंबावनो जोंनि गेजेराव बेफोरबायदिल'सै खालि रेप मार्डार थ' लोगोफोर आंनि फारसेनिफ्राय माने डाइरेक्ट आं बुङो आरोना बे मार्डार थ' मा होनबावनो ना जानानै थांबाय बेखौ पुलिसासो नायबिजिरसिगोन आयेनासो बिजिरसिगोन साजाखौ हमनानै मोनोबालाय माथो पुलिसा खालामसिगोन बेनि साजाखौ नङा कर्टआ बिजिरसिगोन थ' बेनो आरोना नोंथांमोना लोगोफोर जायफ्रानाखि गोजानाव खामानि मावनो थाङो आरो बेफोरबायदिनो हिन्जावखौ हारसिं गालाङो नोंथांमोनाबो साबधान जावनानै आं नोंथांमोनखौ माने बुंखायो नोंथांमोननो एलार्ट हरखायो आं नोंथांमोनाबो साबधान जाबाय आरोना बोथोरा अनेक सोलायबाय माने सिगांनि बायदि नंलिया माने दायो जुगा बुहुद सोलायबाय आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा गोदोनि जुग बायदि नंला आरोना गोदोनि जुगावसो बेफोरबायदि गोजानाव खामानि मावनो थाहैनो हायोमोन हिन्जावखौ हारसिं दोननानैबाबो नङा दायो गारि मथरनि जुग मबाइलनि जुग कल खालामलायनानै लिंहरनो हायो नै बेफोरबायदि कल खालामनायजों कलजों गासिबो जाजोबो गारि मथरजों गासिबो जाजोबो नै बेफोरबायदि आरोना थ' बेखायनो लोगोफोर साबधान आरोना जायफ्रानाखि माने
हिन्जावखौ गारनानै बेफोरबायदिनो गोजानाव खामानि मावनो थाहैयो नोंथांमोना साबधान जा आरोना आरो नोंथांमोना दानिफ्रायनो माने सानखादो आरोना दानिफ्रायनो नोंथांमोना नुदोंबा बेफोरबायदि निउसफोरखौ नुदोंबा न'आव फैनानै दानो थाब थाबै माबा न'आव फैखादो माने नोंथांमोना गोजानाव दंहैयोबा आरोना नांगौबा नोङो बिमा बिफानि न'आव दोनहै नै बेफोरबायदि आरोना आरो बेल' नङा खाथि बे जायगा खाथियावनो बहुद माने बिसिनि फिसाइफ्रा दंहैयो आरोना माने हिन्जावफ्रा हारसिं थायो फिसाफोरजों नै बेफोरबायदि आरोना आं बेखौ नुवाखै माने बे न' खाथियाव गासिबो बिदि गोजा आरोना नैबावबो नैबे न'आ बेयावबो नै हारसिंल' थायो फिसाला गोरलैल' नैबे न'आ नैबे न'आवबो आरोना नै र' नुवाखै नैबे न'आ नै बेनाबो आलदाखा हारसिं बेबो खुनु रिक्स आरोना गिनांगौनि खोथा दङ थ' बेखायनो लोगोफोर आं नोंथांमोनखौ जे साबधान जानो थिनहरो जे बेफोरबायदि गोजानाव खामानि मावनो थाहैयोबा साबधान नोंथांमोना नोंथांमोननि हिन्जावफोरखौ अननाय दङबा जे नोंथांमोनाथ' बुजिखानांगौ आंनि हिन्जावा बिदि जाया होननानै मालाबाबो दा सान बे सेंग्रायाबो जे जायनोखि दायो थैदों बे सेंग्रायाबो बिदिनो बुङोमोन जाहैबाय जोंनि सिगाङाव माने आंनि हिन्जावा बिदि नङा आंनि हिन्जावा बिदि जाया नै बेफोरबायदि बुङोमोन आरोना बियो गावनि हिन्जावखौ नायनानै दायो मा जाखो माने सेंग्राजों लेनदेन दं होननाय खोनादों आरोना आङो थ' बेनो आरोना माने गामिनि सासे गामि खाथिनि बे गामिनि नङा आरो गामि खाथिनि सासे सेंग्राजों माने लेनदेन दङ आरोना बुंनाय बायदिबा नै बेफोरबायदि आरोना थ' बेखायनो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे बे निउसखौनो आं नोंथांमोननो जे फोसावनो सानो मानो होननानै बुङोबा नोंथांमोना साबधान जादों लोगोफोर बेल' आरोना बेनो जे नोंथांमोना दानिफ्रायनो साबधान जानांगौ उननिफ्राय सानोबा जानाय नङा उनाव सानोबा जानाय नङा दानो साननाङो आरोना नोंथांमोना नोंथांमोननि हिन्जावखौ अनोबा फिसाखौ अनोबा बिथांनि फिसाया बुहुद माने दुखु गाबबाय थादों आरोना फुङाव बिमायाथ' थैबाय ओरै फिसालाया गाबबाय थादों आरोना बेस्रा बिखा गावनाय मोन्दों आरोना आं बेखौ खोनानानै जे फिसालाया बेफोरबायदि बिमा थैबाय ओरैबायदि दुखु बायहेरायाव गाबबाय थानाय खोनानानै आं बोरैबा मोन्दों आरोना बिखाया गावदों आरोना दुखु मोनदों आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा बिमा गैयाबा फिसाफ्रा माबायदि जायो नंगौना नङा बेनो आरोना आरो बिमा दङनो बिमाया थैयोबा बेफोरबायदि गावनि मेगनावनो थैयोबा माबायदि जागोन नंगौना नङा लोगोफोर बेनो आरोना जोबोद दुखुनि बाथ्रा जे खिबाजारनि फिसाया माने उन्दुलांदोंबो जानो हागौमोन बे समावनो बिमाखौ बेफोरबायदि सम आरो खाबु लानानै बेफोरबायदि खालामबाय थ' बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना बेखायनो साबधान जा आं बेखौनो बुंनो सानबाय थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आरो आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर जे बेफोरबायदि आं नोंथांमोननि थाखाय निउसखौ जे हरबाय थानो हानाय बायदि लोगोफोर नोंथांमोना माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जायफोरनाखि साबस्क्राइब खालामाखै थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार आरो शेयारखौ खालामथार मानो होननानै बुङोबा नोंथांमोना शेयार खालामबासो माने बयबो मिथिगोन जे बयबो बुजिगोन हिन्जावखौ बेफोरबायदि हारसिं गालाङोबा मा जायो मा जाया बयबो मिथिनाय बायदि थ' नोंथांमोना शेयार खालाम आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर हेभ ए नाइस डे लाभ इउ अल गाइस स्टे टिउन बाय बाय